क'क्राझार लकसभा बियाब क'क्राझार लकसभा बियाबाव सोर केन्डिडेटआ थारैनो गेलेगोन बिपिएफनि साथाम दाबेदारखौ नोंथांमोना थारैनो नुगासिनो थादों सासेया जाहैबाय पिबि सासे पिएम सासे केबि प्रमिला रानी ब्रह्म बायदेव आरो पृथ्वीराज नारायण देबमेस आरो खाम्फा बरगयारी सार बिसोर साथामनि गेजेराव सोर थारैनो बिपिएफनि केन्डिडेट जागोन बेयो दाबो थिरां जायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा दाबो बेखौ थिरां खालामनो हायाखै नाथाय बे भिडिअखौ लाबोनायनि मोनसे जाहोना जाहैबाय खाम्फा बरगयारी बिथांनिथ' आं जेबो रिएक्सन बिसेस नुवाखै जायजों बुंनो हायो जे खाम्फा बरगयारी बिथाङा बेनि केन्डिडेट जागोन नाथाय जों नुनो मोनदों प्रमिला रानी ब्रह्म बायदेव बिथाङा थारैनो बे इलेक्शननिफ्राय गावनो साइड जानायखौ जों नुनो मोनदों बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा बिथाङा गेलेनोथ' इच्छा दंमोन क'क्राझार लकसभा बियाबाव गेलेनोथ' गोसो दंमोन एमपि गेलेनो गोसो दंमोन नाथाय रां गैया बिथाङा रां गैया होनना बुंदों डेट मिन्स बिथांनि बुंनाया ओरैबायदि जादों जायहा रां थायो बिसो इलेक्शन गेलेनो हायो स' बिथांनि खुगानिफ्राय जाय रावा ओंखारलांबाय बे रावनि मिनिङाथ' बिसो जादों माने जायहा रां गैया बियो इलेक्शन गेलेनो हाया बेबायदि जाहैदों आरो बाथ्राया बबेखानि बिथाङा गोसोबा गेलेनो हागौमोन खोमा आं बेबायदि सानो मानोना रांखौथ' हाग्रामा महिलारि बिथाङा प्रभाइड खालामगौमोन ना नङा होमबा पार्टिनिफ्राय प्रभाइड जागौमोन बे राङा नाथाय बिथाङा रांनि दहायदों गुबै जाहोना मा बेखौ जों मिथिया बेनिखायनो जों साननानै लानो हायो बिथांजोआ मा केन्डिडेट हिसाबै गैलिया नाथाय नोंथांमोना थारैनो पृथ्वीराज नारायण देबमेस बिथांखौ नुनो मोनदों बिथाङा जरदार ओरैबायदि माखासे बाथ्रा बुंदों जे बियो क'क्राझार लकसभा बियाबाव बिपिएफनिफ्राय गेलेगोना सियर केन्डिडेट जागोना सियर माने 100% फाइनाल आरो बिथाङा मोनसे कन्फिडेन्स बुंबावदों मा 100% देरहागोन डेट मिन्स बिथाङा पलिटिकेल राव बुंदों नो डाउट नाथाय बिथाङा 100% केन्डिडेट मोनगोन होननानै गावखौ बुंना लानाया बे एसे आसरित जादों आरो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जेबो बुङाखै दासिम नाथाय पृथ्वीराज नारायण देबमेसआ गावखौनो बुंनानै लादों मा बियो 100% गेलेनो मोनगोन गेलेथारगोन आरो 100% देरहाथारगोन माने एसे दुगाखौबो नुनो मोनदों आरो जों एसे माने गावखौ दुगानाय बायदिबो नुदों बबेखानि बेखौ दुगानाय होनना बुङा राजखान्थियाव बेखौ राजखान्थिनि राव होनना बुङो स' बिथाङा राजखान्थिनि राव हिसाबै बुंदों बिनो गेलेथारगोन बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों सैथो आरो धोरोमनि थाखाय बिथाङा बेबायदि इलेक्शनखौ गेलेगोन बेबायदि बुंदों आरो बर' जातिनि थाखाय खामानि मावगोन बा जोंनि आसामनि गासै हारि माहारिनि थाखाय खामानि मावगोन आसामनि थाखाय खामानि मावगोन बेबायदि आरो बिथाङा आरो जाय खामानिखौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ मावनो हायाखैमोन मोनसे 10,000 crore बाथ्रा बुंदों बिथाङा बेखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय जरदार नाजागोन जुदि देरहायोबा बेबायदि आरो बिथाङाथ' बुंदों देरहाथारगोन माने अभार कन्फिडेन्सखौ जों नुनो मोनदों बिथांनि जि कन्फिडेन्स लेभेल बे कन्फिडेन्स लेभेला जोबोर हाई माने इसेबो गाहायाव गैया आरो इसेबो किन्तु परन्तु जेबो गैया बिथांनि कन्फिडेन्सआ जोबोर हाई बेखौ जों नुनो मोनदों बिथांनि बुंनायनिफ्राय दा बाथ्राया जाहैबाय थारैनो नोंथांमोना नाय खाम्फा बरगयारी बिथांखौ नोंथांमोना नाय खाम्फा बरगयारी बिथाङा 17 बोसोरानो दङमोन सरकाराव 17 बोसोराव बिथाङा मोनसे नङा मोनसे इएम बिबानाव दङमोन स' खाम्फा बरगयारी बिथाङा बहुत सिनियर पृथ्वीराज नारायण देबमेसखौथ' जों मैया दाखालिसो सिनायनो मोनदों बिनि सिगांथ' बियो बहा दंमोन जों मिथिया बबेखानि बिनि बैसोआ जोबोर उन्दैबो थ' बियो मोनसे समावथ' बिपिएफनिबो नङामोन बिपिएफनि एन्टिसोमोन हरखाब माने दा बिपिएफ जि बिराद मोजां मानसि आरो दा जायखिजाया मानो खाम्फा बरगयारिया जाबाय एक्सपिरियेन्स हल्डार प्रमिला रानी ब्रह्म बायदेवआ जाबाय मा प्रमिला रानी ब्रह्म बायदेवआ जाबाय मिनिस्टार जानाय सासे सुबुं आसाम सरकाराव बिथाङा मिनिस्टार जाखांबाय आरो गोबांबार बिथाङा एमएलए देरहाफेरबाय बिथाङा जेनानखा नङा होमबा नाथाय पृथ्वीराज नारायण देबमेसनि जुदि अभिज्ञताखौ नायोबा बैसोखौ नायोबा बिहा जेबो फिसा बिबाननिबो जेबो देरहानायनि जेबो अभिज्ञता गैया बिथाङा इलेक्शन गेलेनायनिबो जेबो अभिज्ञता गैया बिथांनि इलेक्शन केम्पेनिंआ माबायदि जागोन जों मिथिया नाथाय बिथांनि बाथ्रा बुंनाय स्टाइलावथ' बिथाङा माने एसे नांनायनि बारा बुंनाय बायदि जों मोनो सम नो डाउट पलिटिक्स गासैबो खाम्फा बरगयारी बिथांनि एक्सपिरियेन्स आरो बिथाङाथ' गावनो साइड जाबाय प्रमिला रानी ब्रह्म बायदेवआ नाथाय पृथ्वीराज नारायण देबमेसनि जि अभिज्ञता बेखौ नायोबा अख्रां पाताल डिफारेन्स दं स' बे बिथिङाव हाग्रामा महिलारि बिथाङा सोरनो होमारगोन सोरखौ चान्स होमारगोन टिकेटखौ सोरनो होगोन बे बाथ्राया दासिम फाइनाल जायाखै दा गोबां जोंनि सुबुंफोरा बुंदों मा पृथ्वीराज नारायण देबमेसआलाय सोर मैया दाखालि बिपिएफआव जइन जादों बिहा जेबो पलिटिक्सनि अभिज्ञता गैया बेबायदि बिथिङाव सासे उन्दै बैसोनि गथ'खौ बेबायदि केन्डिडेट होनाया मोजां जायाखै बिपिएफखौ गोबाङानो सोंखारिदों माने गोबां मानसिफोरनि थाखाय पृथ्वीराज नारायण देबमेसआ पसन्द नङा पसन्दनि केन्डिडेट नङा सोरनिबा थाखाय जानोबो हागौ सोरनिबा थाखाय जायाबो जानो हागौ बेबायदि आरो गोबां मानसिनि बुंनाय बेसेबां सैथो जों बुंनो हाया मानसिफोरनि साननाय हनाया मा बेखौ जों बुंनो हाया जाबाय बे गासैबो राजखान्थि बिपिएफआ दासिम गावसोरनि केन्डिडेटखौ मा थिरां खालामनो हायाखै
जायाखै बे बाथ्रायानो रोखा जानानै फैदों नोंथाङा मा सानो जुदि पृथ्वीराज नारायण देबमेसनो जुदि टिकेट होयोबा मा थारैनो बियो चमत्कार सरप्राइज जानो हामारगोन ना जोंनि पाब्लिकखौ मा बिनो पाब्लिकआ भट होगोन ना बे मोनसे कुइसनेबल होनोबो हागौ होआबो जानो हागौ बिथांनि बाथ्रा बुंनाय स्टाइलाव मा बिथांनो भट होगोन बायदि नोंथांमोना मोनो ना कमेन्टआव लिरबानो जाबाय स' हाग्रामा महिलारि बिथाङा एसेबां सिनियर मानसि थानायाव माबोरैहाय सासे मैया दाखालिसो जेबो अभिज्ञता गैयि सुबुंनो बेबायदि टिकेटखौ होगोन ना होमारा जुदि होमारोबा माबे क्राइटेरिया होगोन मा गुनखौ नुनानै होगोन बेखौथ' समाजै खिन्थागोन बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो एक्सप्लेन खालामना होनांगोन समजों लोगोसे एक्सप्लेन खालामना होनांगोन मानोना बेनि सायाव कुइसनथ' जाखागोन ना नङा होमबा स' बिथाङा मा एक्सप्लेन खालामगोन बेखौथ' समाजै खिन्थागोन दासिम बिथाङा खिन्थाथ'वाखै समा फैबायदों जोबोर थाबैनो बिथाङा थारैनो खिन्थागोन जियानो जाया मानो जुदि बिनो टिकेट होयोबा खाम्फा बरगयारि बायदि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोनजो बादि सुबुंफोरनि जि स्टेटास बे बहा थागोन बिथाङा बुंनो रांनि थाखाय बिथाङा रां सांनि जेबो बाथ्रा बुङाखै नाथाय बिथांजों आरो बिथांजों मा कम्पेरिजन दं मा बेबायदि सुबुंनो जुदि केन्डिडेट टिकेट होयोबा अब्ला BPF आव मोनसे सोमावग्लुंनाय बारहुंखा बाराना नोंथाङा मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय थेंक इउ